खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननायारि सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। जेरैबो दैबानानि दिनै गाबु खुगु दिनै नुनानै थानो हायैनि थाखाय जों बै समाव जों जि खस्थ' मोनबोदों दैबानाफोरखौ जेरैबायदि दिनै अखा बांखाखौ जों सौसिबोदों। दिनै बर' बिमाफोरनि बर' रायजो राजानि दिनै गाबनाय थानाय गोदाव सोराव दिनै जानाय लोंनाय सुख गैया। दिनै खोमसि खोमलाव थानो गोनां जादों। जोंबो बै समाव जेरैबायदि खस्थ' मोनबोदोंमोन थिग दिनै बर' बिमाफोरनि गाबनाय बर' रायजो राजाफोरनि गाबनायखौ नुनानै दिनै आं जोंनि मोनबोनाय दुखु दाहाफोरखौ आं दिनै फोरमायनो होननानै आंनि चेनेलावनो आं भिडिअखौ बानायनो गोनां जाबाय। बेखौनो आं खावलायो, जेब्ला जों दैज्लां बोथोरफ्राव जेब्ला जों ओरैबो आर्मि हाबोब्ला आरो जों बर' न'खरफ्राव जेब्ला सोरनिबा न' बांफ्राव जों उन्दुनायानो खम खाङो, सोरनिबा न'आव मालाबा उन्दुनो बिहैयोबा उन्दुनो होआमोन, अब्ला जों सोरनिबा गय बारि औवा बारियाव उन्दुनो गोनां जायोमोन। उन्दुनो गोनां जायोब्ला जेब्ला अखा रे हायो, अखा हाबाय थायो, बे समाव औवा बारियानो होन माखासे गय बारियानो होन जेरावबो दुब्लि बारिफ्रावबो दै जाजोबो। बे समाव सोरनिबा उसुं जिङाव गसं गसं उसुङाव सोनारनानै उन्दुलांनो गोनां जायोमोन NDFBनि सोद्रोमाफ्रा। बेफोरखौबो NDFBनि माखासे सिनियर माखासे जुनियरफ्रा जायफोर दिनै गावनि जोनोम जायगाफोराव गावनि बर' गामिफ्राव थानो गोनां जायोब्ला बेफोरबायदि खस्थ' जानो गोनां जाबोदों NDFBफ्रा। दिनै सोरनिबा न' उसुङाव सोनारनानै उन्दुलांदों होनबा दिनै फोथायगोन फोथाया जों दिनै बेखौ रायजो राजानि सायाव। खिन्थु NDFBनि सोद्रोमाफ्रा बिदिनो हरफा थोलो मालाबा अखानि हानाय बोथोराव बिदिनो सोरखिबोदों। आरो जेब्ला हाजोआव थानानै माइरं बानो गोनां जायो, जेब्ला माइरं बानो गोनां जायोब्ला जायफोर दिनै बे सामब्राम हाजो होननायथिं जायफोर दिनै बर'फ्रा खाथि खाला दिनै खलबारिथिं दङ बिथांमोना मोनथिगोन। बे समाव जोङो बे सामब्राम हाजोनिफ्राय जोंनि जायगायाव टंला एलेकायाव जेब्ला माइरं लांनो फैयो अब्ला ओरैबायदि दै लोमसावो बे जायगायाव। अब्ला बै सामब्राम हाजोनि दैजोंनो दै थाबायबोनानै बेसेबांबा नेपालिपारा गामिखौ मोनहैनो थाखाय भुटानाव बिसिम दैखौनो थाबायखानांगौ। अब्ला दिनै बे डिमाकुसि एलेकानिफ्राय माइरं बानानै दै जाफ्लाव जुफ्लाव माने बाला जेरैबायदि आरो सिगांथिं मोनसे पासवार्ड हरोब्ला खेबसेनो 200-300 जन बा 250 गाहाम सेंग्राफोर माइरं बानाय, मालाबाथ' 100 जननि खमाव जाखाया। बे समाव बे सिगाङाव आर्मि थायो होननाया बै उनथिं सिगाङाव आर्मि दं होननाय खोनायनोसै। माने पासवार्डआ थाङै दैनि आवाजजोंनो एसे आलादा जालाङो पासवार्ड होनायफ्रा। थिग दिनै बिदिनो सौसिबोनो गोनां जादों। सिलाइजों मानसिजों बिखुङाव खमावबो 30-40 केजि बानानै मालाबा मा जायो मानसि खमबा खेबसेनो फोजोबखानोसैलै होननानै 50 केजि गाहाम बाखायो सासेयाव माइरंखौ बानानै नों बाव सिलाइबो थायो। आरो ओरैबायदि माने दै थाबायनाया बालाफ्रा हान्थुसे गाहाम माने हाब्रयो। बे समाव जफ्ल' जाब्ला आरो बिदिनो रायजो राजाफ्रा मैदेर साननानै थस एरहरलाबायनोसैलाय। सोरबाया माने सिगां थाबायग्रा बुंहरनोसै आर्मिफोरदां एसे एलार्टआव थाबाय होनना बुंनाया, सिगाङाव आर्मि दंनो एसे मोजाङै एलार्टआव थाबाय। बिदिनो माने मेसेजफोरखौ माने सांग्रां खालामनानै माखासे बेसेबांबा 2-3 घन्टा दै थाबायनायखौ आधा घन्टायावनो थाबायखाङो। आरो थांदो बिदिनो एकदम हाजो गोजौआव बाखोनानै नेपालिपारा बे भुटिया गामियाव उन्दुहैसिगोन। आरो हाग्रानि लामाया दैखौ थाबायनानै हाजो गोजौ मोनहैसिगोन। बे हाजो गोजौफ्रावथ' लामाया जोंनि बायदि नङा, हाग्राजों माजों बबेबा गंनानैसो बारनांगौ। बे समाव बबेबा लेवार्डफ्रा मानसिनाव बानानै जेब्ला बेसेबांबा गोजान थाबायनानै बे भुटानिसफोर गामि नेपालिपारा गामियाव उन्दुहैनोसै थांनानै। बे समाव जाय फारा उन्दुसिगोन, जाय डिउटि गोलैसिगोन, अब्ला जेब्ला लेवार्डफ्रा बानानै सिरिनानै मोनलांना थै गबाय थाबासो मिथियो। बिदिबो खस्थ' जानो गोनां जादों। ओरैबायदि माने NDFB आफादाव थानानै सौसिबोनो गोनां जादों। आरो लोगोसे बेखौनो आं बुङो,
अबेबा जायगाफ्राव दिनै फ्राय बाहागोआव ओरैहाय बरपेटाथिं थायोब्ला बरपेटा एलेकाथिं जुदि ओरै बङाइगावथिं बारलाङोबा माबायदि दै मोनो, बे समाव नावबो मोना। बे समाव एनडिएफबिफ्रा ओरैबायदि दैखौ बारसोमनानै माखासे थांनो गोनां जायो आरो ओरैबायदि माने फल' खालामोन एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा। आरो ओरैहाय जुदि उदालगुरियाव थांनानै जुदि सानजाहा बारलांनांगौ जायोबा सनितपुरथिं, बे समाव ओरै भैरबखुन्दनो, ओरैहाय धनस्रिनो, ओरैहाय अबेबा माजबातनि दैनो, बिदिखौ माने नाव गैयालासिनो सिलाइजों मानसिजों दैखौ बारसोमलांनो गोनां जायोमोन। जुदि रायजो राजाया फोथायनाय गैयाब्ला जायफोर एनडिएफबिनि दिनै सिनियरफोर दं बिथांमोनाव सोंबाबो दिनै एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा बिदि दैज्लां समाव दै बारोमोन नामा, दैज्लां समाव बिदि सौसिनानै बारलांनो गोनां जायोमोन नामा, अबेबा दिनै अखा बांखानि समाव रेसन बानो गोनां जायोमोन नामा, बेफोरखौ दिनै एनडिएफबिनि लिडारफोरनाव सोंबाबो मोनगोन। बेनि थाखायनो बे दैबानानि समाव आं जा दिनै एसेबाबो गोसोआव दं बेखौसो आं दिनै फोरमायदों रायजो राजानि सिगाङाव। उदालगुरियाव थानानै गुफुरनो, धेमाजिनो बिदिनो सोरखिलाङोमोन। अबेबा जायगायाव जुदि नावफोरखौ जों साननो गोनां, नाव ड्राइभारफ्रा मालाबा फन मारिना हरो, मालाबा नाव ड्राइभारफ्रा गेजेराव थांनानै माने माखासे सिगनेल हरो आर्मि पुलिसनो, बिदिनि थाखाय जोङो दैखौ बारसोमलांनो गोनां जायोमोन। दिनै अबेबा जायगाफ्राव आफादनि सिलाइ गलांजानाय दं, साइकेल गलांजानायनि रेकर्ड दं, अबेबा दैफ्राव एनडिएफबिनि मानसिफ्रा गलांनानै थैनायबो दं। आरो जायफोर दिनै आंनि चेनेलाव सोरनिबा मुंफोरनि थाखाय दिनै सोरबा गावजादों, गावजायाखै, माब्रै जादों माब्रै जायाखै दिनै बुंनो होदों, नाथाय जों मालाबा अबेखौबा जों फोरमायजोबनो हाया। आरो जों एसे एनै फिसा फिसौ बिजनेस मावनायखाय जों मालाबा गावनि चेनेलाव जों बुंजोबनो हाया, टाइम टेबोलखौ जों एडजास्ट खालामनो हाया। माने माखासे भिडिअ खालामोबा ओरैबायदि माने थान्दा गोसोजों बानायनो गोनां जायो। बेनि थाखायनो आं खावलायो जायफोर आंनि चेनेलनि नायगिरिफ्रा मालाबा अबेबा खोथाया जुदि रस गोनां जायाब्लाबो एसेबाबो खोथा बाथ्राफोरखौ गोरोबनानै खोनासंलाङो आरो भिडिअखौ मोजां मोनोबा शेयार खालामना हो। नाथाय आं लोगोसे जोंनि मालाबा भुटानावनो जा गुबुन जायगायावनो जा जों लोगो मोनलायनाय आफादनि सेंग्राफोरजों ज' लोगो मोनलायनानै मोजां गाज्रि मालाबा दुखु दाहाजों सावरायनायफोरखौ चेनेलाव होजोबनो हाया। बिनि थाखायनो आं दिनै एक्सट्रा मोनसे गुफुर ब्लग मोनसे खुलिबाय। मानो होनोब्ला जों मालाबा गावजों गाव लोगो मोनलायोबा, लोगोजों लोगो जोङो बै समनि दुखु दाहाजों सावरायलायोबा, आरो मालाबा अबेबा जायगायाव होसोलायनाय आर्मि पुलिसजों जायगा मोनोब्ला बेफोरखौबो जों खिथानो हाया। थिग दिनै बे ब्लगफोरावनो अबेयाव मा जादों एनडिएफबिनि माखासे जाथायफ्रा, आरो सोरबा जोहोलावफोरनि दिनै अबेबा पानिश मोननाय, अबेबा गावजों गाव माने माखासे डायलग होलायनायफोरखौ मालाबा जों हाजो गोजौ माइरं बानानै सोरनिबा जारिमिनफोरनि माखासे सोरनिबा दिनै फोरखौ खिथानो थाखाय माने चेनेलाव खिथाजोबनो हाया, मेन चेनेलाव। बिनि थाखायनो आङो गुफुर ब्लग मोनसे खुलिबाय। बेयाव नुलांगोन रायजोफोर गुफुर ब्लगाव थांनानै जोंनि एनडिएफबिफोरनि माखासे जारिमिनफोरखौ, अबेबा जों आर्मि पुलिसजों गावलायनायानो जा, अबेबा होसोलायनायानो जा, अबेबा जों दिनै हाजो हाला, अबेबा जों दिनै थांनाय जायोबा, अबेबा जों बेफोरावनो माइरं बादोंमोन, बेफोरावनो केम्प बानायदोंमोन, बेफोरावनो जोङो सानसे समाव जों अबेबा समाव सोरनिबा जिउ खोमानो गोनां जादोंमोन, अबेबा गावजानो गोनां जादोंमोन, बेफोर जायगाफोरखौ जों देखायजोबनो हायैनि थाखाय दिनै आं अबेबा जायगायाव बेरायबाय थानाय जायो फ्राय बाहागोआव। बे जायगाफोरखौ आं अबेयाव जोंनि लोगोफोर गावजानाय, अबेबा जायगायाव गावजानाय, अबेबा जायगायाव दैजों बोहैखारलांजानाय, अबेबा जायगायाव सिलाइ गलांजानाय एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा, अबेबा जायगायाव खस्थ' मस्थ' माने खारनो हायैनि गावजानाय, अबेबा जायगायाव थाखुमानानै गनाय, बेफोरखौ सम सम आंनि बे गुफुर ब्लगाव नुगोन। बेखौनो आं दिनै माखासे रायजो राजाफोरनि खाथियाव बा आंनि चेनेलनि नायगिरिफोरनि खाथियाव आङो फोरमायो। गुफुर ब्लगाव थांनानै जाहाथे माखासे अबेबा जोंनि जारिमिनफोरखौ नुगोन। आरो मेन चेनेलाव जों माखासे खोथाफोरखौ बुंजोबनो हाया, आरो बुंजोबनो हायैखौ आं उननि समाव खिथालांजोबगोन।
माखासे खिथालांजोबनो हायैनि माखासे जारिमिन दं। जोंनि हारियाव दिनै खौसे गैयैनि थाखाय, जोंनि हारियाव दिनै रेसपेक्ट गावजों गाव सन्मान होलायनो रोङिनि थाखाय जोंनि हारिया माखासे जारिमिनफोरखौ जों दिनै अपेनै खिथाजोबनो हाया। आयेननि जोंहा माखासे सहायनांगौ। बे आयेनखौ सहायनांगौआव जोंहा दिनै माखासे सम नांगौ जायो। बिनि थाखायनो आंनि चेनेलनि नायगिरिफ्रा गुफुर ब्लगाव थांनानै माखासे जोंनि जारिमिनफोरखौ नुगोन होननानै आङो फोरमायो। आरो आंनि चेनेलाव आं जायफोरखौ दिनै स्टेटमेन्ट होदोंमोन, नाथाय समनि माखासे आंखालाव बा समनि माखासे गोरोबलायैफ्राव दिनै लोगो हमलायनो हायाखै। माने फिसा फिसौ जों बेफार मावो नालाय, ओंखायनो बेफार मावनायनि सायाव टाइम टेबोलफ्रा फ्रि नङैखाय आरो दैज्लां दिन ओरैबायदि माने दा अबेबा थांनो होनबा थांब्रबनो हाया, अबेबा जायगायाव सोरखौबा लोगो हमनो होनबाबो हास्लाबा। आरो गुवाहाटि बायदियाव मा जायो, टाइम टेबोलजों होसोनो हाया। बिनि थाखायनो अबेबा नोङो आधा घन्टायाव सहैगोन होनना बुंबाबो मालाबा 2-3 घन्टा नांगौ, मालाबा लामाया ट्राफिक जाम जानानै थायो। बिनि थाखायनो आं बयनावबो माखासे आंनि चेनेलनि माखासे फोरमायलांगोनखौ आं उननि समफ्राव खिथालांबाय थागोन। आरो जोंनि NDFBफोरनि जारिमिनफोरखौ आरो जोंनि माखासे गुबुन गुबुन जायगा बेरायनायफोरखौ आं गुफुर ब्लगाव दिन्थिलांबाय थागोन। बिनि थाखायनो मोननै चेनेलखौबो रायजो राजाया अनसायनानै जाहाथे बयबो नायलाङो, बेखौनो आङो बयनिसिमबो मिजिंथियो।